without NOC itu जों मालाबाबो जों माबा खालामनो हाया बाजारावहाय अनसाइटेड जानो दाथ' बाथ्राफोरा एसे गुदुं गुदुं गरम गरम नोंथांमोनाथ' इन्ट्र' नायनानै निश्चय बुजिखाबाय बिदिब्ला भिडिअखौ एसे आगबारायलांबावनोसै मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन खैला मैला ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनहा मिथिगौ जे जोङो बिपिएफआ जों मोनसे अभियान खालामदों जे बिटिसि ओनसोलखौ बासायनो नांगोन दिनै प्रमद बर'आ बिटिसिखौ दंस खालामजोब्बाय प्रमद बर'आ बिथांमोना जेबो खामानि मावनो हायासै ओंखायनो जों बुंदों प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बास आङो रावनिबो जानानै आं बे बाथ्राखौ बुंनो थायाखै जों पाब्लिकआ बेनि सायाव जों माबायदि नोजोरजों नायनांगौ आरो जों पाब्लिकआ माबायदि खारनांगौ बे बाथ्राखौ लानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं रावनिबो सापर्टआव जानानै बाथ्राखौ बुंनो सानाखै स' नोंथांमोना आंनि नायगिरि नोंथांमोन जे जों माबायदि जानांगौ बेनि सायावसो आं बाथ्रा बुंनो नागिरदों भिडिअखौ एसे आगबारायलांबावनोसै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जोंनि हारिनि मोजांनि थाखाय मोजां साननायनि थाखाय जोंनि गेदेमाफोरा बोरै जानांगौ बे बाथ्राखौसो बुंनो बे भिडिअखौ बानायनाय जादों स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय निस्सय बुजिना मोनगोन आदा सस्रा स्किप खालामना नायोबा निस्सय बुजिनाय नङा बिदिब्ला चलो लागायना होनोसै भिडिअखौ जों साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायदों जाय बिथांमोना फिसा फिसा बिजनेस मावो जाय मादै मोना बाजै मोना मैगं फानो जाय बिथांमोना दख'ना फानो प्रमद बर'आ परिबर्तननि नामाव नोंथांमोननो रांखान्थि अनसुंथाइ होनो होनदोंमोन नाथाय नोंथांमोना बे 4 बोसोर 6 मासाव प्रमद बर'नि जेबो मोनासै प्रमद बर'आ परिबर्तननि नामाव गासिब जाबाय नाथाय रायजो राजाफ्रा खालि बर्तन मोनबाय गाज्रि सोमोनजायलै आदा फर्सफुलि गैया दा गदि स्टाफआ माबासिम 11 तारिख पार्मिसन दङ बाजाराव मैया बानायदों माने इलेक्सन कड अफ कन्डक्ट दंखायो माने नङा फोरमान दं जोंथ' फन NOC होबाय पुलिसनो विदाउट NOC itu जों मालाबाबो जों माबा खालामनो हाया बाजारावहाय अनसाइटेड जानो बयहाबो माखासे माबा दंना गेजेरनि जानानै खोथा बुंनांगौ मानसिया जय बिपिएफ जय बिपिएफ दा बे भिडिअ नायनानै नोंथांमोना निश्चय बुजिखाबाय दा बे भिडिअआ जादों खैला मैला ओनसोलाव बाइ इलेक्सन जानायनि थाखाय बिथांमोना रेलि खालामदों दा बेयाव माने जों सोरबा हाबसन फैनानै माने बेयाव जों नुनो मोनदों जे जों एसे नांलाय खमलाय जाहांनाय बिदि माने गुदुं गुदुं गरम गरम जों बेबायदि जानो नाङा आरोना मानसिफोरा जेरावखि इलेक्सन जायाथों मानो इलेक्सनालाय फैगोन आरो थांगोन बेखौ रायजोफ्रा गासैबो मिथिखागौ नङा होमबा नेशनेल पार्टिफ्रा फैनानै माने एसे गुदुं गुदुं माने बिसोर गावसोरो माने सेन्ट्रेल लेभेलनि खामानि मावगोन बा जोंनि हारिनि सुबिदा बेफोरखौ कुनु नायाजासे खामानि मावगोन बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ बेखायनो जों बास बेयाव बेसे नोजोर नांगोन जों रायजो राजाफोरा गावनि आखाइजों भट होनानै जोङो राजाफोरखौ सायख'नो हायो नङा होमबा दा बे सायख'नो हानायनि जिनि गावबा गावनि पावारखौ जों बाहायनांगोन जों बयबो गासैबो खौसेयै जोंनि डिसिसनफोरा मोजां जानांगोन जोंनि गेजेरावनो राजा जाना जोंनि गेजेरावनो सलायनो हानाय बिदि पावारफोरा जोंनि फांसन लेस जालांगासिनो बिटिसि एरियानि जितु राइट्सफोर दा बेखौ नोंथांमोना मिथिखानानै दा मा सानखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव एसेब्लाबो नोंथाङा मा सानो बेखौ कमेन्टआव लिरनानै हरदो बास बेखिनिखौनो आं दिनै भिडिअ बानायबाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय बेबायदि फिसा इउटिउबाराबो जाहाथे बेबायदिनो नेक्स्टआव आरो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ कन्टेन्टफोर लाबोनानै फैनो हायो नोंथांमोननि लाइकआनो आंनि थाखाय सापर्ट होननानै आं सानो स' नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट होनो गोसोब्ला बेबायदिनो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ ग्र' खालामदो बास आंबो जेसेबां हायो नोंथांमोननि सेराव मोजां मोजां कन्टेन्ट लानानै फैनो अरायबो राजि जै बर' हारिनि